हेलो लोगोफोर नोंथांमोना आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन माखासे मानसिफ्रा माने गोबां कमेन्ट्स खालामदों आरोना बैफोर कमेन्ट्सफोरखौ लानानै आङो नोंथांमोना आपडेटखौ होनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआथ' गोबां इन्ट्रेस्ट जागोन आरो नोंथांमोना कमेन्ट्स खालामालासिनो थानोबो हायाबो जानो हागौ माखासे मानसिफ्रा ओके लोगोफोर आं नोंथांमोना आपडेटखौ होलांबाय थानोसै आपडेटआ मोननै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं थाम्बनेलाव लिरखादों दै बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनो हागोन बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय ओके लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ जागायलांनोसै फार्स्टआवनो दं गेमस्रि दैमारिनि सायाव बिनिफ्राय नोंसोरो नायनानै मिथिनानै लाबानो जाबाय ओके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो कमेन्ट्सखौ खोन्थानि फार्स्टआवनो दङ बेयाव कमेन्ट्स लिरनानै हरदों जोंहा गेमस्रि दैमारिनि भिडिअआव बुंदों लादो बाबु नानि होननानै बुंदों माने गेमस्रि दैमारिनि भिडिअनि कमेन्ट्सआव गोबां मानसिफ्रानो लिरनानै हरदों नायबानो जाबाय गेमस्रि दैमारिखौथ' बयबो सिनायखायो जोंहा एक्ट्रिसबो होननानै बेनिफ्राय गेमस्रि दैमारिया लावदुमजों ज' थायो होननानै बयबो मिथिखागौ बेनिफ्राय बेनि आन्दाजावनो गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स खालामदों जानो हागौ बेयाव नायबानो जाबाय जोंहा माखासे मानसिफोर जायफ्रा कमेन्ट्स खालामदों बिनि नामखौथ' आं मख'थ'ला नोंथांमोना स्क्रिनावनो नुगोन आरोना बेयाव नायबानो जाबाय कमेन्ट्सआव लिरनानै हरदों लादो बाबु नानि होननानै गेमस्रि दैमारिनि भिडिअसआव बेफोरबायदि कमेन्ट्स खालामदों नाथाय गोबां मानसियानो बेयाव माने माखासे मानसिफ्रा मा साननानै कमेन्ट्स लिरदों आंथ' बेखौ मिथिलिया अब्लाबो आं नोंथांमोननो आपडेट हिसाबै बेखौ होबाय आरो नेक्स्टआव दङ नायबानो जाबाय बेयाव बुंबावदों जोंहा गथ' गथायनि मोखां नुवाब्ला लाइफआ इनकमप्लिटलै मा जागोन फिउचार होननानै गेमस्रि दैमारिखौ बेफोरबायदि कमेन्ट्स खालामदों आरो गोबां दंबावो आं नोंथांमोननो बेफोर कमेन्ट्सफोरखौ फारसेनिफ्राय होलांथ'ला आं नोंथांमोननो नेक्स्ट आपडेटआव फैनोसै गोबां मानसियानो मिथिखागौ सिनायखागौ जोंहा सुलेखा होननानै बुङोब्ला सुलेखा सिंगार जोंहा लेजेन्ड जोंहा बर'फोरनि जोंहा सुलेखा बसुमतारी गोबां मानसिया मिथिखागौ जोंहा दाख्लैबावैसो मोनसे पस्ट खालामदोंमोन बियो सुलेखा बसुमतारीया मेमआ जोंहा मोनसे पस्ट खालामदों गावनि फेसबुक पेजाव माखासे गावनि खारै जिरनाय भिडिअफोर बियो पस्ट खालामदोंमोन आपल'ड खालामदोंमोन भिडिअ खारै जिरनायनि बिनिफ्राय बेखौ लानानैनो बड'लेण्ड बुब्लिया जोंनिया मा निउसाव आपडेट होनानै होदों निउस होनानै होदों बेनि सायाव जोंहा सुलेखा मेमआ मा बुंदों नोंथांमोना नायबानो जाबाय कमेन्ट्सखौ गाहायाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव सुलेखा बसुमतारीया मा बुंनानै होदों बेखौनो निउस होननानै होबाय आरो जेबोखौनो होनो हानाय नङा माथो आंलाय होननानै बुंदों माने बिनि सायाव माने एसे रागा जोंदों आरोना माने गावनि पार्सनेल भिडिअखौ माने निउसाव सोङाव हौवा डाइरेक्ट पारमिसन लायालासिनो निउस होनायाव माने एसे बोरैबा मोनदों बड'लेण्ड बुब्लिनि सायाव बे खोथाखौ बुंदों कमेन्ट्स लिरनानै हरदों नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ स्क्रिनाव मेमनि सायाव गोबां मानसिफ्रानो माने बेखौ लानानै स्क्रिनशटखौ लानानै गावबा गावनि फेसबुक आइडिफ्राव माने आपल'ड खालामगासिनो दं बेखौनो स्क्रिनशटखौ माने पस्ट खालामगासिनो दङ दा आं नोंथांमोननो बिनि सायाव बे आपडेटखौ होनानै होबाय जोंहा सुलेखा मेमआ एसे दुखु मोनदों बड'लेण्ड बुब्लिनि सायाव माने जारला माला बेफोरबायदि जोंहा नंबां जाबां माने पार्सनेल भिडिअसफोर पस्ट खालामनायफोरखौ माने बेफोरबायदि बुथुमनानै निउस होयोब्ला माने कन्टेन्ट गैयि बायदि जायो माने बेफोरखौ निउस होथाव जाया बेनिफ्राय आं नोंथांमोननो बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो गोसो जायफ्रा खालामनो हागोन इन्ट्रेस्टबो दिनै भिडिअआ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरोना आं माने माखासे बेयाव कमेन्ट्स लिरनायफोरखौसो आपडेट होनो मोजां मोनो दै आरो आंनियाव जेसेबां कमेन्ट्स खालामगोन आं जोबोद हेपि मोनो मानो थाखाय होननानै बुङोब्ला कमेन्ट्स फरायनानै बांसिन मोजां मोनो आरोना नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जोंहा गेमस्रि दैमारिनि सायावबो खालामनो हागोन नोंथांमोना आरो सुलेखा मेमनि सायावबो बड'लेण्ड बुब्लिनि सायावबो नोंथांमोना खालामनो हागोन माने बड'लेण्ड बुब्लिया बेफोरबायदि माने जोंहा जारला माला पार्सनेल भिडिअखौ लानानै सुलेखा मेमनि भिडिअखौ लानानै बेफोरबायदि जोंहा निउसाव होनायनि सायाव बेयाव सुलेखा बसुमतारी मेमआ जोंनिया लेजेन्ड सिंगारा बेयाव माखासे कमेन्ट्स खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो गोबां मानसिफ्रानो बिनि सायाव लाइक खालामफादों अके लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय माने सुलेखा बसुमतारीया एसे रागा जोंदों आरो बेखौ माने गावबा गावनि पार्सनेल आइडियाव माने पार्सनेल भिडिअखौ माने निउसाव होनायनि सायाव अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो